हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडियो लाबोदों बे जाहैबाय जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय बेस्ट नाथाय जों जेनेरेल मानसिफोराबो जों बेखौ मिथिना लानो गोनांथार आरो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फार्स्ट आं फरायथिना होनो नागिरदों जे पन्डित चाणक्य बिथां जायखौ जों रावबो सिनायै गैया आरो जायफ्रा सिनाया दा बिथांनि सोमोन्दै आं खिन्थालांगोन चाणक्य बिथांनि बानबुंथि एबा जुक्ति थट्स बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे जाम्बा सुबुंफोरनि जाहोनाव समाजा सिलिंखार जाया समाजा सिलिंखार जायो लेखा गोरों सुबुंफोरनि अगियान आखुनि जाहोनावसो बेखौ बुंदोंमोन बिथाङा दा बेयाव जोङो आन्दाज खालामनो हानाय जादों जोंनि समाजाव थानाय जाम्बा जाम्बिफोरा जोंखौ गुबुंले खालामा होनदों जोंनि समाजखौ जेराव जोंनि लेखा गोरोंफोरा बैसोर जाम्बा जाम्बिफोरखौ फिदिंनानै गावनि गोसो गाज्रियै फिदिंनायावसो जोंनि समाजा गाज्रि जायो होनदों दा बे मानोना जोङो बे खोथाखौ जोङो जुक्ति होना लानोबा जोङो आन्दाज खालामबा नोंथांमोनाबो गावबा गाव सानबा मोनसिगोन गोदोनि समाव जोंनाव रावबो लेखा गोरों गैयामोन जाम्बायानो जोबमोन नाथाय समाजा गुबुंले नङामोन दा बेनिखायनो नोंथांमोननिखौ सिगाङाव नैबे बाथ्राखौ बुंदों दा बे बाथ्राया जोंनि बर'फोरनि गेजेराव एफेक्ट जागासिनो दङ एबा गोहोम खोख्लैगासिनो दङ बे बाथ्राखौ जोङो साननो गोनां जानानै फैदों मानो होनबा जोंनाव राजखान्थि बिथिंनिफ्राय आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि आखलखौ नायनानै जोङो नुगासिनो दङ जे नैबे मोनसे बाथ्राया थार दानिया फैदो नोंथांमोननि सिगाङाव नैबे बाथ्राखौ मिथिना लादिनि जोंना सोर बुंदोंमोन एबा बिथाङा सोरमोन दा बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जायफ्रा भारतारि बिथांमोना बयबो मिथिगौ चाणक्य मिथियाबाबो खोनाबाय जानो हागौ बिनि नाम जायखौ कौटिल्य होनना मिथिनाय जादोंमोन दा बेखौ नोंथांमोना नेटआव सार्च खालामनानै नायबाबो नुगोन चाणक्य जाय मौर्य मुगानि जोबोद गिदिर सासे पण्डितमोन भारतनि मौर्य मुगानि जायखौ नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों बिथां चन्द्रगुप्त मौर्य बिथांनि सासे बियो आरो बिथांनि फिसाज्लानि समनिबो जायखौ बिन्दुसारा होनना बुंदों बिथांनि समनिबो सासे पण्डितमोन होनदों बिथाङा 375 बिफर ख्रीष्ट एबा जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि 375 बोसोर सिगाङाव बिथाङा जोनोम मोनदों मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन चाणक्यआ आरो बेनिफ्राय साउथ इन्डिया जैन धोरोम सिबिग्रामोन बेनिफ्राय नोंथांमोना थैनायखौ नुदों 283 बिसिआव बिथाङा थैदों पाटलिपुत्रआव मौर्य मुगानि समावनो बेनिफ्राय बिथाङा सासे पण्डितमोनल'मोन बे नङा टिचारमोन फोरोंगिरि फिलसफार सान्थौगिरिमोन इक'नमिक्स रांखान्थिगिरि जुरिस्ट एबा बिजिरगिरिमोन पलिटिकेल एडभाइजार राजखान्थिनि बोसोनगिरिमोन राजआफादाव थानानै प्राइम मिनिस्टारमोन मन्थ्रिमोनबो सासे दा बेनि उनाव बिथाङा जोबोद गेदेर बिजाबबो लिरनानै गालांदों अर्थशास्त्र जायखौ जोङो बयबो जोबोद गिदिर बिजाब होननानै मिथियो बेखौ जों फरायनांगौ दा बेनिफ्राय दा बिथाङा जे बे मोनसेल' बानि होलांदों बे नङा बेनि अनगायैबो बिथाङा गोबां बानि होलांदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंथिलांनो नागिरदों नै सबसे बड़ा गुरु मंत्र है कि कभी भी अपने राज दूसरों के मत बताइए ये आपको बर्बाद कर देगा होनदों जोंनि सान्थौ एबा जोंनि गोसोआव साननाय सान्थौआनो एबा सान्दांथियानो जोंनि बयनिख्रुइबो देरसिन गुरु होनदों मन्त्रआनो बेखौ जोङो सोरनिबा सिगाङाव बुंनानै लायोबा बियो जोंखौ बर्बाद खालामनानै होनो हागौ होनदों ओंखायनो जोङो गावनि गोसोनि गुबै खोथाफोरखौ गुबुननो फोरमायियानो मोजां होनदों बेनिफ्राय होनदों दूसरों की गलतियां से सीखो होनो गुबुनफोरनि गोरोन्थिफोरनिफ्राय सोलोंनो हायो जोङो नाथाय अगर अपने ही ऊपर प्रयोग करके सीखने का प्रयास करोगे तो आयु कम बढ़ जाए मा होननाय जादों जोङो गावनि गोरोन्थिनि सायावनो बा गावनि सायावनो बिसास खालामनानै गावखौनो आसा खालामनानै सोलिलांबाय थायोबा गावखौनो थिग सानबाय थायोबा बे गोरोन्थि जागोन होनदों गावनि आयुआनो खम जालांगोन होनदों माने गुबुननि गोरोन्थिफोरखौ नायनानै जोङो बेबायदि नों थाबायनायाबो गोरोन्थि नामा दा बेखौ नायनानै आन्दाज खालामनांगौ होनदों आरोबाव होनदों नायदो वो कोई भी व्यक्ति ऊंचे स्थान पर बैठकर ऊंचा नहीं हो जाता बल्कि हमेशा अपने गुणों से ऊंचा होता है मा होनदों गुबुन जायखिजाया मानसिफोरानो गावनि जेराव दं बेयाव थानानै गसंनानै सिदा गोजौ जानो हाया होनो मा होनदों गावनि गुनि गियानजोंसो जों गोजौ जानो हायो होनदों हथात जोङो देहाजों गोजौ जानो हाया माजों जोनोम जानानै गोजौ जानो हायो गावनि बुद्धि गियानजोंसो जोङो जौगानो हायो बेखौ होनदों जों बेनिफ्राय होनदों नायदो अपने कर्म पर विश्वास रखिए राशियों पर नहीं होनदों राशिखौ लानानै जेरै जोंनाव मानसिफोरनाव राशि दङना हिन्दु धोरोमनियावबो गुबुनफोरनावबो जेरै मिथुन राशि माबा राशि सिंह राशि बायदिसिना कन्या राशि बेफोर दा राशिनि सायाव बिसास खालामनो नाङानो मानोना राशि तो राम और रावण का भी एक ही मा होनो राम आरो रावणनि राशियाबो एखेमोन नाथाय रामा देरहादों रावणा थैलांदों होनदों मानो गावनि आखुनि सायावसो बियो सोनारो होनदों जेरै जाय रामा मोजां आखुनिमोन नालाय थांदों रावणा गाज्रि आखुनिमोन नालाय बियो जोबस्रांलांदों होनदों
ओंखायनो राशिनि सायाव बिसास खालामनाङा होनदों। दा बेनिफ्राय आरो दंबावो नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों गोबां लाबोदों आङो। अपना तन ही उन्हीं को दो जो उसके योग्य है, माने नोंथाङा नोंथांनि धोनखौ दान होनो गोसो जादोंबा बेनो हो जायनो गोनांथि जादों होनदों। किसिको नहीनो गुबुनखौ नङा। जेरै जाय बादल के दारा लिया गया समुद्र का जल हमेशा मीठा होता है। जोमैनिफ्राय गोग्लैनाय दैया मा होनो लैथोनि दैयाबो गोदै जायो होनदों। जोमैनिफ्राय गोग्लैनाय दै मोनोब्ला लैथोनि दैयाबो गोदै जायो होनदों। हथात गुबुननि दान मोनोबा नांगौ जायो मानसिनो, बिनि थाखाय जोबोद मुलाम्फा जायो होनदों, हेफाजाब होनो हायो। बेनिफ्राय मा होनदों बिफोर इउ स्टार्ट साम वार्क्स, नोंथाङा माबा मोनसे हाबा मावनो नागिरदोंबा अलवेज आस्क इउर सेल्फ, नोंथाङा मोनथाम बाथ्राखौ जोंनो गोसोखांनांगौ होनदों। जेरै जाय व्हाई आई एम डुइं इट, आं मानो बेखौ मावनो नागिरगासिनो दङ। व्हाट द रिजाल्ट्स माइट बी, ओमफ्राय बेखौ मावनायनि फिथाइया मा जानो हागौ। एन्ड विल बी साक्सेसफुल, विल आइ बी साक्सेसफुल, आं जाफुंगोन ना जाफुङा। बे मोनथाम बाथ्राखौ जोङो साननानै रिजाल्टखौ मोनोबासो बेखौ नोंथाङा मोजां मोनोबा आवगायलांनांगौ होनदों। ओंखायनो साना हौवा मावनाया जोबोद गोरोन्थि, हाखु दाखु मावनाया जोबोद गोरोन्थि होनदों। बेनिफ्राय होनदों अपनी जुबान की ताकत कभी भी अपने माता पिता पर मत लगाओ, माने होनदों नोंथाङा गावनि बोलोखौ बिमा बिफानि सायाव मालाबाबो दा हगार होनदों। जिन्होंने तुम्हें बोलना सिखाया, नोंथाङा जाय बिमाया नोंथांखौ थांना थानो होदों, फोथांदों, जाय राव रायलायनो होदों, जानो होदों, बे बिफा गुबैनि सायाव माब्लाबाबो आखाइ दाहो होननाय जादों। किस्मत के सहारे चलने अपने पैरों पर कुल्हाड़ी मारने जैसा, जोङो आनो खाफालखौ भरोसा खालामनानै सोलिनाया गावनि आथिङाव रुवाजों दाननानै लानाय बायदिनो। एसे लोगोखौ बर्बाद होने का वक्त नहीं लगता, बेबादिया जोबस्रांलांनो बारा गोबाव सम लाया। कामयाब होना हो तो आराम को छोड़ दो, जाफुंसारनांगौबा जों आराम थानायखौ जों आरामखौ गारनांगौ होनदों। दूध में मिला जल भी दूध बन जाता है, गाइखेराव एसे दै होदेरबाबो जों गाइखेरखौनो हमना लायो, गाइखेरानो जायो होनदों। नाथाय बेबादिनो जोङो गुनि व्यक्ति, गुन गोनां मानसिफोरनि आसन लायोबा, बेजों थाफायोबा, गुन गोनां मानसिफोरजों थाफायोबा नोंथाङाबो गुननि जाफायो होनदों। दूसरों के जिक्र में कभी नहीं पड़ना चाहिए, यह हमेशा नुकसानदायक होता है, गुबुनफोरनि जुजिलायनायाव जों हाबसनोबा जों खैफोद गोनाङानो जायो होनदों, बेयाव जों आखाइ होनो नाङा। जो धैर्यवान नहीं है उसका न वर्तमान है न भविष्य, जायहा मा होनो धैर्य एबा गावखौ मा होनो धैर्य, बर'आवबो धैर्यआनो होनखायोना, जायखौ गावहा धैर्य गैया बेयो दाबो मुलाम्फा गैया, दाबो डेभेलप जाया, इयुनावबो डेभेलप जाया होनदों। जो व्यक्ति अपने मित्रों और रिश्तेदारों को छोड़कर पराये लोगों को महत्व देता है, माने जायफोरा गावनि लोगो आरो गावनि न'नि मानसिफोरखौ गारनानै गुबुनखौसो आंगो सानना लायो, बिसोर सानसे नङा सानसे जोबस्रांलाङो होनदों। जेरै जाय जिस तरह किसी राजा का राज्य अधर्म से नष्ट हो जाता है, जाय मोनसे रायजोनि राजाया गावनि अधर्मजों जोबस्रांलाङो, बेबायदिनो जायो होनदों। ओंखायनो गावनि न'नि गावनि लोगो आंगोखौ जेखि खैफोद जाया मानो, जेखि दावराव दावसि बा हिंसा हिंसि जाया मानो, जों आंनि आंगो होनना सानना लानांगौ होनदों। उन लोगों से साबधान रहो जिनकी बातें उनके कार्य से मेल नहीं खाती, माने सोरबा ओरैबायदि खोथाल' बुंग्रा मानसिफोर दं नाथाय बिनि खामानि मावनाया एसेबो गैया। बर'फ्रा मा होनो सैमा सोंनाया अरनो रोङा, नैबे बाथ्राखौ होनो आरो। जेरै जाय गोबां मानसिफोर दं खुगाजोंल' बुङो नाथाय खामानियाव गैया, बेफोरबायदि मानसिजों जेरै गोजानाव थानांगौ। सोमोन्दो रिश्तों का संबंध केवल खून से नहीं होता, सोमोन्दो आंगो सोमोन्दोआ थैजोंल' सोमोन्दो गोनां जानो नाङा, माने बाय बाहागि खुरमाल' जाया होनदों। मुसीबत में हो जो हाथ थाल ले उससे बड़ा कोई रिश्ता नहीं है, जोंखौ खैफोदाव जाय बासायो, खैफोदनि समाव जोंजों जाय थाफायो, बेसो बयनिख्रुइबो जोंनि देरसिन मा न'नि एबा आंगोनि मानसि होननाय जादों, आंगो होननाय जादों। दा बेखिनिखौ नोंथांमोननो गोनां होननानै लाबोनाय जादोंमोन। नोंथांमोना शेयार खालामनानै होनो हागोन, नोंथांनि रावैबो बुजायना होनो हागोन, गथ'फोरनो बिसेसकै शेयार खालामनानै होथार, जाहाथे बयबो गथ'फोरा गियान मोजाङै लानो हानाय जायो। आरो गोबां भिउस फैखाया, बेखौ नोंथांमोनखौ मिथिखागौ, मानोना इडुकेसनेल भिडिअखौ नायखाया जोंनि मानसिफ्रा। बेखायनो जा हायो नोंथांमोनानो बुंनानै हो, सासे सानै शेयार खालामनानै होबाबो बेबो जथेस्थ' जागोन। एसेनोसै, गुबुन भिडिअ बेबायदि लाबोनो हानायनि थुलुंगा होबानो जाबाय। गोजोन्थों।